खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। दिनै आं दङ नैबे चिरां जिल्लानि बेंटल हालामनि 2 नं दुनाबारि गामियावहाय। मोनसे समाव बर' हारिनि जानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय दिलीप मुसाहारि, जायखौ आफादाव बिरबाय होननानै मिथियोमोन। दा बिथाङा NIA केस नांनानै सेन्ट्रेल जेलाव दङ। बिथांनि बिसि उर्मिला बसुमतारिया दा फिसा सासेखौ लानानै जोबोद जारलानि गेजेरजों जिउ खुंबाय थादों। दा बे समाव आङो बिथांनि बिसि, अदेबानि बे दिलीप मुसाहारि बिनि बिसिजों आं एसे खोथा सावरायगोन। फै जों मिथिना लानि। जोंनि मिथिना मोननायाव दासान्दि नोंनि फिसाय, जाय समाव बर' हारिनि थाखाय गोलाव सम आखायाव हाथियार लानानै सोमावसारबाय, दा बेयो NIA केस नांनानै गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं। आरो जों मिथिनायाव नैबे जायगानि नङामोन नोंथांमोना, बे बिजनि पानबारिनिफ्राय फैनानैसो नैबे जायगायाव थाफैनाय। नों हारसिङै नैबेहाय संसार खुंनायाव माबोरैहाय सोलिनो गोनां जादों? बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाला। जों मिथिखायो रायजो राजाफ्रा फिसाय गैयैनि संसार जानायखौ माबायदि खस्थ', आरो बिनि फारसे बेराफारसेथिं आं हारसिं संसार जाफैदों आरो बे गामियाव। ओमफ्राय बिदिनो आंनिथ' बिफा थैलांबाय दाखालियो। बिफाखौबो थांनानै नुहैयाखिसै आं। बिमा सासे रान्दि दं, आरो न'आनो अबस्था गैखाया न'आव थांनानै जाहैनोबो। ओरैबायदि खस्थ', रावनिफ्रायबो थाइसेबो हेफाजाब मोनखाया आरो जाथि खुरमानि रावबोआनो गैखाया नालाय। ओमफ्राय बेवाइ सासे दं, बिसिनिबो अबस्थायानो खाराबखा, अबस्था गैखाया। बेयाव आङो रायजो राजानि मददजोंसो आङो थांनानै दं आरो। माने गुबुन जायगानिफ्राय फैयोब्लाबो नैबे 2 नं दुनाबारि गामिनि रायजोफोरनि अननायजों दा नैबे बायदि न'खरखौ सालायबाय थादों। औ, रायजो राजानि एसे हेल्प होनायजों, आंनि खस्थ' खालामनायजों, बेफोरबायदिनो दैज्लांफ्राव हाजिरा मावो, बिदिनो माइरं दैरं गैयाब्ला, गैथाराब्ला मालाबा समाव लोमजागोन साजागोन मानसिनि देहा नालाय। ओमफ्राय हाथाराब्ला रायजोफ्रा हेल्प होफैयो आरो। रायजोफोरखौ बेखौनो धन्यबाद होदों आङो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांबाय। दा बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि माखासे बारग' एनडिपिफोरा सोरबा दैदेनगिरि जाबाय, दिनै सोरबा EM GM जाबाय, बा सोरबा MLA जाबाय। बिसोरनिफ्राय बा एनडिपिनि दैदेनगिरिफोरनिफ्राय सोरबा खबर लाफैफेरदोंना दिनैसिम? खबराथ' सिगां मानि लानाय जायाखै। बिटिआर सुक्ति जाखांनानै लानाय जायाखै आरो। ओमफ्राय बेबायदिनो दाखालि दैलां बायनानै लाफैदों आरो सासे सारनि आरो। ओमफ्राय एसे गावसोरो जबान होलांदों आंखौ, आं बुंबाय नालाय। ओमफ्राय रायजो राजाफ्राबो महा हाजोबा नालाय। ओमफ्राय बिथांमोनाबो जेन' हारिनि थाखायसो, हारिखौ अननानैसो, बेफोरबायदि बिक्तिगथ' नाङाखै। बिथांमोनाबो हारिखौ अननानैसो बिथांमोनहाबो नांनानै बेफोरबायदि जेलाव NIA केसाव थानांबाय। बेखौनो अननानै बिसोरखौ बख'योब्ला मोजां जागौमोन आरो। सरकारा दानि सरकाराव थानायफ्रा, दा बिसोरनि केसा मा थासारियाव दङ बेनि सोमोन्दै एसे बिसिनि मिथिगौ नामा? केसफोरथ' आंथ' जेबो मिथिया, रावनावबो खबर लानाय जाया, आरो बेखौ नायनो थांनोबो आंहा थाखा फैसा गैया। ओमफ्राय दा जों मिथिनायाव नोंना फिसाजो सासे दङ, बेखौ फोरोंनायाव नोङो माबायदि फोरोंबाय थानो गोनां जादों? खरसा बहुद पातिनि बेलायावहाय खस्थ'यै फोरोंदों। मालाबा समाव बेफोरबायदिनो दाहार दासि लायो, थाइसे थाइनै बिदिनो दाउफोर लायो, जिफोर दानानै खस्थ' मस्थ' खालामनानै फोरोंदोंमोन, नाजादोंमोन रोंथों होननानै फिसाखौ। दा नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे समावहाय गोरबोआ गोबां बाथ्रा बुंदों, फोरमायनो हायाखै खुगाजों। जाय फिसाय गैयालाबानो जों मिथिना मोननायावहाय, जाय दा बिथांनि फिसाजोआ फरायसालियाव फरायगासिनो दङ, जोनोम जानायनि 1 साननि उनावनो गावनि असे जोनोमगिरि बिफाया नागारनानै खारनो गोनां जादोंमोन। बिथाङा दिनै जेलाव दङ। दा बिथांनि दुखुखौ जोङो खुगाजों बुंनानै फोरमायनो हाया। नायगिरि नोंथांमोना बुजिनानै लादो, माबायदि थासारिजों सोलिना दङ। जाय दिनै बे थासारियाव दङ बेसो मिन्थिनानै मोनगोन। फिसाय गैयालाबा फिसा सासेजों गुबुन जायगायाव, अदेबानि गावनि जाथि बंस' गैयि जायगायावहाय संसार जानानै दङ। थारैनो आं गोबां खोथा सोंनानै इमसन खालामनो सानाखै। आं दिनै नैबे दुखुनि समाव जोंजों एसे गावनि गोसोनि मोन्दांथिखौ बुंनायनि थाखाय आं साबायखर होनानै बेखिनियावनो दोनथ'बाय। आरो लोगोसेनो बे गामिनि सासे सुबुंनिफ्रायबो एसे मिथिनानै लानि।
समनि रादाबनिफ्राय आदानिसिम खुलुमनाय जासिग्रोबाय। नैबे बेंटल हालामनि नैनं दुनाबारि गामि बेवहाय सासे NDFB जाय बिजनि फान्ड बानायनिमोन नैबे जायगायाव थाफैबाय। आथिखालाव बिथाङा जेलाव दङ आरो बेनि अनजालि बिसिया फिसा सासेखौ लानानै बे नोंथांमोननि गामियावहाय रायजो जाना दं जोबोर खस्थ'यै। जों मिथिना मोननायाव बे गामिया हाजासे सहाय होदों। दा बे गामिनि हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन? बेनि बागै फोरमायनोथ' जोंनि नुनायाव बिराद खस्थ'यै सोलिगासिनो। दानिकि जाय सारमोना एसे जिखिनि अनसुंथाइ हरो जों गोसोखौ बिराद मोजां मोनदोंमोन। माने बे दा सोलिबाय थानाय सरकारफोरा बेफोरखौ नायनो हायो। बिराद मोजां साननाय जागौमोन, जोंबो मिथिगौमोन, सानजागौमोन जोंबो। बेबादि दुखुथिया न'खरनि मानसिफोरखौ एसे एनै सहाय होनाया बिराद गिदिर बोर मोनगोन। इसोरनिसिमबो आर'ज गाबनाय थाबाय जाहाथे जेन जोंनि मोखांखौ नायालासिनो बे मादै अरमिला जि दुखु खस्थ' भुगिनांगासिनो बिथांखौ जाय सरकारफोरा दा सोलिगासिनो दङ बिसोरो एसे एनै अनसुंथाइ हरोबा जों बिराद मोजां मोनगोन। दा जों खोनानो मोननायाव बिथांनि फिसाया 10 बोसोर जेलाव दङ। दा बेखौ गगननि जेबो खोथाखौनो मिथिनानै मोना। माबे थासारिसिम दङ केसा बेखौ बिनि बिसियाबो मिथिना मोना। अदेबानि खबर लानो हानाय बेहा गोहो गैया। रांखावरिनिफ्राय लानानै बा फारफ्रोम बिथिंनिफ्रायनो माने असहाय बादि। माने बुंनो थाङोब्ला नैबे गामियाव बे गोदान माने रायजोनिबो गैयामोन। अब्लाबो नोंथांमोना अनसायनानै दिनैनि बेबायदि अनसायनायावहाय दङ। ओंखायनो दा मा खावलायनो सानबावगोन बे बिथिङाव? बेखौथ' जों मा बुंबावनो, जिखुनु जों अफिस बादालिबो बारा जों मिथिजोबा। जिखुनु बिसिनि केसा बेसेबांसिम मा जाना दङ बेखौ न'खरनि मानसिफ्राबो मिथिनो लुबैयो आरो जोंबो हायोबालाय मिथिनो लुबैयोमोन आरो बेसेबांसिमाव मा जाहैनानै दं आरो बिसिनि केसा। सासे दावहारु हिसाबै NIA केस नांनानै थाबाय। बेफोरखौ दानि जा सोलिबाय थानाय सरकारफोर सारमोना बिसोरखौ एसेसो मोखां नायहैयोबा बा रायज्लायहैयोबा जोंनि गोसोफ्रा गामि हिसाबै जों बिराद मोजां मोनगोन आरो न'खरनि मानसिफ्राबो मोजां मोनगोन। ओंखायनो बे सारमोननिसिम जों खावलायहरनाय थाबाय आरो। नैनं दुनाबारि गामिनि जानानै जोंजों दान्दिसे सम होनानै बेखिनि खोथा बुंनायनि थाखाय आदानिसिम साबायखर बावबाय। आरो मोनसे खोथाखौ आं बुंगोन, जोङो समनि रादाबा एक्सक्लुसिभलि जोङो बेबायदिनो NIA केस नांनानै थानाय सोरबा मुंख्लं न'खर बा रमान हांखो सोमावसारनायाव जिउ बावनाय बा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बेफोरबायदि न'खरखौ जोङो फोसावलांबाय थागोन। बेनि थाखाय आं गले गले बुंबोबाय थायो नोंथांमोननो जोंनि होखानाय पेजाव थानाय फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। नङाब्ला नैबे स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव नोंथांमोना फन थुनानै जोंजों जगाजग खालामनो हागोन। दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।